लोगोफोर आङो दासो सिखारदोंमोन गोजोन फुंबिलि बयनिसिमबो खालामनानै जासिहरनाय थाबाय आङो दासो सिखारनानै नुनो मोनबाय जे आं माखासे आंनि एग्जामनि थाखाय भिडिअ बानायनो हाथ'वाखै लोगोफोर सिखारग्रोमोना नुबाय जे दैबाना जानाय आंनि जानाखि न'आव दङ न'आव आङो मर्निंआव सिखारनानै नायबाय साफा लोमजोबनाय लोगोफोर दैबानानि एसे इन्जय खालामदो भिडिअखौ नायलांदो भिडिअखौ ससेल' खालामना नायलांदो लोगोफोर